गाज्रि समस्या जाहैबाय दिनैसिम खुनु पार्टिया देरहाफेराखै दिनैसिम DPF-आनो देरहागासिनो दं थांनाय 2020आव देवेन बर'नि जानानै दानि आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा फैदोंमोन केम्पेन खालामफैदों होमब्लाबो BJP-आ देरहायाखै BPF हिसाबै बिजित गोरा नार्जारिया देरहादों आरो नैबे बारावबो सोर चिफ मिनिस्टार फैयोबा गोदान फै BPF-आ देरहादों आं देरहागोन बे बाराव नोंथाङा देरहानाया सियर खुनु मोनसे जायगायावहाय आं खुनु उसुबिदा मोनाखै सोरखौबा साख्रि होगोन होननानै फैसाबो लायाखै सोरखौबा हा मियाइ दै होगोन होननानै फैसा लायाखै बहाबा मन्दिर लुना होगोन होननानै फैसा लायाखै बहाबा दै लोंनायाव बहाबा बिदि रायजोफोरनाव बिदि लायाखै पार्सेन्टेजबो जायाखै एरिया डेभेलपमेन्ट बेसेबां भटार्सनि गेजेराव बेसेबां जौखोन्दो मोनगोन नोंथाङा आरो बेबायदिनो गोबां थागोन 2010आवहाय BPF भार्सेस BPF जानाय समावबो आंना मार्जिना 800मोन गोदोबा बहुद रिगिं जादों दिनै बे बाराव मार्जिना गोबां मार्जिनजों देरहागोन आरो बे कम्पिटिसनाव फैनाय नङा BPF दोलोआ सरकार दाथारगोन बे बाराव गभर्नमेन्ट दागोन बे बाराव नोंथांजों हाग्रामा महिलारि आरो नोंथांनि गेजेराव माबा मोनसे बुजाबुजि दं नामा EM मोननाय मोनि बे बाराव खिन्थु आं सिगांबोथ' आं EM गोबां मोजां डिपार्टमेन्ट सालायबोदों साहित्य आरो शिक्षा बिभागखौ आंनो सालायनो मोनदोंमोन आरो बे बिभाग मोननैखौ सोरबा सासे EM-आ दासिमबो मोनफेराखै बेनिखायनो आंनि सायाव फोथायनाय दं आरो बे हिसाबै साहित्य बिभागावबो जों गोबां मावबोदों दिनै डेस्क बेन्च आंनि समाव जि डेस्क बेन्च हरदों बेखौनो जिरायनानै दं 40टा समस्तिनि गेजेराव बेसेबां आसन मोनगोन BPF-आ बे बाराव 22टानिफ्राय 25टा मोनगोन गभर्नमेन्ट दागोन सियर सियर